खुलुमबाय बयखौबो गुड मर्निं बैसागु बोथोरनि गिदिरफोरखौ खुलुमनाय आरो उन्दैफोरखौ अनसायनाय गासिबखौबो जासिहरबाय आंनिफ्राय आरो आंनि बुरिनिफ्राय आंनि न'खरनि जानानै गासिबनिसिमबो। दा जोंनि गामियाव बैसागु बोथोरखौ 1 खालाराव माबायदि फालियो नायलांबाय थादो। जों गिबियावनो न'खरनि गिदिर गोलावफोरखौ बिमा बिफाफोरखौ न'खरनि गिदिर गोलावफोरखौ जोङो सनमान लाग्रोयो। बेनि उनाव गामियाव ओंखारबोयो, गामियावबो गासिबखौबो सनमान लायो। दा नोंथांमोना नायलांबाय थादो, नुलांगोन। आंना बुरिया बाथौ खुलुमग्रोबाय, नै आंबो खुलुमनोसै, आथिं सुग्रोना लानोसै। बैसागु बोथोरनि गोदान बोसोरनि खुलुमनांगौ नङा होमबा रायजोफोर? दा बेखायनो खुलुमग्रोबाय, आंबो खुलुमनोसै, बोर बिना लानोसै जाहाथे जोंनि संसारा मोजां जायो। दायो नै आइजों आरो आंनि बुरिजों खुलुमग्रोबाय। दानिया आइ बाबाखौ खुलुमनानै सनमान लानोसै। बे जाबाय आयं, बाबानि बिदा दं आरो नै बेखौबो जों सनमान लानो फैबाय। बियो जाहैबाय मादै, आदैया गैया, आदैया CRPF नालाय दा साख्रियावसो दंहैयो आरो। दा बेखायनो मादैखौ खुलुमफैबाय जों। बैसागोनि ड्रेस ओरै फैलाय, नायनि फैलाय, फै ओरै गसं। फालिखौ सोर खाना होनाय? बाबा बिदिनो लागोन। नैया सासेया नै सिखाराखैनोमोन नै मालायफोरा दख'ना गानजोब्बाय, बेहा गानाखै। शिलं मैया शिलंआव थांदोंमोन। दा मोसागोन ना मेख्लं? बेबो आयं, बे जोंनि लाइननि देरसिन आयं आरो बेयो। जन्मनि जोंनिया नै गामिनि रायजोफोरखौ माबायदि लेंहरो, नै मोनसे खान्दा थायो आरो, ओमफ्राय बेखौ ओरैहाय बुयो नै। बिदि बुयो आरो नैखौ रायजोफोरखौ लेंहरनो थाखाय जों गामिना बिदि बुयो नै। बिदि आरो नै अन्थाइजों। बाथौ आर'जआ जागायसिगोन दसे उनावनो। दायो मन्त्र मारिग्रोगासिनो आरो, ओमफ्राय आर'जआ जागायसिगोन।
खुलुमखांनानै बाथौ खुलुमनाय हाबाफारि जाबाय। नै रायजो राजाफोरा गासिबो बाथौखौ स्राय खुलुमजोब्बाय। सेंग्राफोरा खुलुमनो नागिरदों साख्रि बिनो आरो नै साख्रि बिनो नागिरदों आङो। हिनजावलाय आं डिफेन्सखौ नागिरला दानिया मास्टारसो नागिरदों आङो। मास्टार ओमफ्राय हिनजाव लोगोसे मास्टार नागिरदों लोगोसे आङो मा होनो मोजां हिनजाव नागिरबाय दं। मोजां हिनजावखौ दाबो नागिरनानै मोनाखै। सोरबाफोर दंबाय बायोबा खालि दङ फैजागोन कन्टेक्ट खालामनानै। फुरा नै लाइन जागासिनो खुलुमनो। जोंहा मोनथ'वाखै माबा मोनथ'वाखै जायगा मोनथ'वाखै आरो बिथांमोनहाबो नेगासिनो खुलुमनो। ओंखायनो खुलुमफैदों आं होनदों। आं मोनखांबाय थेवबो खुलुमफैदों। नै फुरा लाइन जागासिनो। दानिया नै उन्दैया गिदिरखौ खुलुमनाय आरो गिदिरा उन्दैखौ अनसायनाय हाबाफारि सोलिबाय। दा जों बयबो गिदिरखौ खुलुमनांगौ बैसागु बोथोरनि गोदान बोसोरनि। दा बेखायनो हाबाफोरखौ मावफुंबाय। जाथिया होख्लायसिगोन थांदो दायो जाहैबाय मान बावनाय। माने सोरबाफोर फरायनानै मोजां नाम लानो हानाय, सोरबाफोर आरो खेला दुलायाव मोजां नाम लानो हानाय, मोजां पारसेन्टेज लानो हानाय बिसोरनो थाखाय मान बावदों। आरो बिदि मान बावनाया मोजां, मानो होनब्ला इयुन जोलैखौ गोसो गुदुं खालामनाय जायो आरो थुलुंगा होनाय जायो। बेखौनो आं हामबायो। लोगोसे जोंनि उन्दैफोरखौ जाबायदि दिनै थुलुंगा होनाय नुदों, सिगांनि बोसोरफोराव आं बे बिथाङा लास्ट जाना दं। हिनजाव लानो रोङाखै आरो गामियाव बिराद। ओमफ्राय बेखायनो माबा हिनजाव मोनगौबा साननानै दिनै रायजोफोरनाव बोर बिफिदों खुलुमनानै बाथौनाव। हिनजाव एबार देग्लायनो मोनसिगोन। बिथांनि मुङानो जाबाय मिथिंगा बसुमतारी। आरो सोरबाफोर फसायदोंबाथाय हेन्डसाम मानसिया नै बिराद हेन्डसाम। बाइक दं, मबाइल गोदान बायबावबायसो, खोथायानो गैया। सोरनोबा नांगौबा खोन्थाना लानो हागोन। बैसागो बोथोरनि सम सेल्फिखौथ' खेबसे लाखानांगोन नङा होमबा रायजोफोर? नै दिनैनि हाबाफारिया जोबथा मेथाइजों थुंगेसिगोन। बेखिनियावनो
रायजोनि सन्मान लानाय रंजानाया बेखिनियाव जोबथ'सिगोन बेलेग आरो गाबोननिफ्राय फोरबो बेलेग जालायसिगोन रायजो ओंखारनाय रंजानाय सेंग्रा सिख्ला रंजानाया गाबोननिफ्राय जालायसिगोन